खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 5 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि देहायाव सानाय सुनाय जानो हागौ। जेखि हाबा मावा मानो मेंनाय मोनगोन, सांग्राङै सोलिनो गोनां। वृष राशि मोजां हाबा मावनायनि थाखाय मान सन्मान मोनगोन। ओनसोलनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। जाब्रबथाय जानो हागौ। गाज्रि सान। कर्कट राशि देहा सावस्रिया गोग्गो थासारियाव फैगोन। बेमार आजारनिफ्राय रैखा मोनगोन। मोजां सान। सिंह राशि मावनो लानाय खामानिया मोनसेबो जाफुंसारनाय नङा। गोसोआव दुखु मोननांगोन। साना गाज्रियै बारलांगोन। कन्या राशि गोसोआ दिदोमै थागोन। मावनो गोनां खामानिखौ मोजाङै मावफुंनो हागोन। गाहाम सान। तुला राशि गोबाव समनि लोगोफोरजों लोगो मोनलायगोन। बायदि खोथा सावरायलायनो मोनगोन। गोसोआ गोजोन मोनगोन। वृश्चिक राशि रां बाहायनायाव सांग्रां जानांगोन। गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ। दुखुगोनां सान। धनु राशि माबाफोर मुवा बेसाद गोमाजानो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। गाज्रि सान। मकर राशि आनजादाव उथ्रिसारनायनि थाखाय मान मोनगोन। समाजनि नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन। साना गाहामै बारलांगोन। कुम्भ राशि जिउआव देरहासारनायनि फिथाइ मोनगोन। जिउआव दावगानो खाबु मोनगोन। रंजा खुसिनि सान। मीन राशि नखरनि जेंना जेंसिखौ लानानै जिंगा सिनांगोन। गोसोआव दुखु दाहा जागोन। हेंथा गोनां सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाय होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाय होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।